खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोबावसिमोन भिडिअ लाबोयैया दा भिडिअखौ नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ दा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा हालामनि जाय गोदान बिजाथि बिथांखौहाय दिनैहाय बरायदों खैलामैला प्राइमारियाव बरायखांबाय दा जोंनि बे आमथिखायावबो बिथांमोना फैगासिनो दङ बिथांखौहाय मान बावगोन दा बाहायनो जोंबो फैगासिनो दङ बिथांनि मुङा एसे खोन्थाना होदो ब्र श्रीजुत जेम्स बसुमतारी MCLA एक्जिस्टिं MCLA खामोन ओमफ्राय आरो दा बिजाथि महरै आं मोनबावबाय देग्लायनि 2025 मायथाइनि निर्बाचनाव बा इलेक्सनाव दा बेखौनो बरायगोन आर'नाइ सोगोन जाहैबाय जों दा बाहाय आमथिखायाव फैगासिनो दा सारखौहाय बरायनो रेडि दंसै ने गेटआवहाय सारा फैगासिनो दङ सोखानांगौरा बबेयाव नै सारा फैगौ गारिजोंहाय नै गेट जे सेंट्रेल BPF नि आफादगिरि बिथाङा जे 22 जन पेनेलिस्ट नाम फोसावनायनि उनाव जों निसिमा हिसाबै जोंनि जितु बिजाथिखौ बरायनाय हाबाफारि बेखौ जोङो मैयानिफ्राय लानानै जोङो खालामबोबाय थादों मैया पाटाबारि उगुरि नांगलभाङा बे मोनथाम प्राइमारिखौ मैयाहाय जोङो हाबनाय जादों आरो दिनैहाय फुंनिफ्राय लानानै जोङो बरायनाय हाबाफारिखौहाय जोङो मावबोबाय थादों आरो बेबायदिनो दा नैबे समायाव जोङो आमथेखा प्राइमारि नैबे अफिसाव जोङो ज' जाबाय जोंनि जितु BPF नि बिजाथि सार जेम्स बसुमतारीखौ दा बेयावनो नुजाफैनाय जोंनि बिजाथि सार लोगोसे ब्लकनि गासैबो मावथिफारिया आंनि लोगोफोर लोगोसे सेन्ट्रेलनि डिस्ट्रिक्टनि वुमेन्स कमिटिनि बयखौबो आरो प्राइमारि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै प्राइमारिनि मावथिफारिया नोंथांमोन बयखौबो आरो इयुथ गासैखौबो जोंनि जोहोलावफोरखौ आङो साबायखर बावदों नोंथांमोन गासैबो मदद आरो हेफाजाबनि थाखाय आरो बे समाव बे प्राइमारिनि रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो नैबे सानजौफु समाव बेनि उनाव वुमेन्स कमिटि youth committee, BSU, Border Colony Bengali, बेनि उनाव बिखे हिसाबै जायफोरा बरायनो थाखाय थामथिम जादों बयखौबो बरायनो थाखाय आङो लाइन बाय लाइन बरायनो थाखाय साबायखर थाबाय बरायनायनिसिमबो दा सारखौ नेहाथारि आरो डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि आरो वुमेन कमिटि युथ BSU प्राइमारिनि
आफादगिरि नेहाथारि एग्जिकिउटिभ मेम्बार आरो जोंनि ज'ज'यै फैनाय गासिबो टीम लोगोसे जायगानि मानगोनां बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिबो सिगाङाव गिबियावनो जासिबाय जे आरोबाव खनसे नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब लानानै रायजोनि थाखाय जोंनि निसिमानि थाखाय आरो गुबुन गुबुन 40टा समष्टिनि थाखाय खामानि मावनो जि सुजुगखौ दिनै जोंनि मानगोनां जोंनि नेरसिं हाग्रामा महिलारि सारा आंनो जि टिकेट फार्स्ट फेजनि टिकेटआव निसिमायाव आरोबाव होबावनानै मोनसे बिराद गिदिर निसिमा समष्टिखौ मान सन्मान होनाय आरो आंखौबो गावजों लोगोसे खामानि मावनो जि सुबिदाखौ होदों बिनि थाखाय आङो गोसो सिंनिफ्राय सारनिसिम हाग्रामा महिलारि सारनिसिम आङो धन्यबाद होदों उपस्थित आमार সকলো মৰমৰ ৰাইজ মই ধন্যবাদ দিছো এবার আমার বিপিএফৰ চিন্তাধারা আৰু কাম কৰাৰ যে কাৰ্যপন্থা কাম কৰাৰ যে নেকি এজেন্ডা এই এজেন্ডাটো যাতে নট দৃশ্যবল হয় কৰবা মোবাইল টাৱাৰটো নট দৃশ্যবল হয় গোটেই ঠাইতে আমি দৃশ্যবল কৰিব বিচাৰিছো কামবিলাক আমি দুটা ভাগত মানে আমি ডিভাইড কৰিছো ভাগ কৰিছো এইটো হল ডাঙৰ ডাঙৰ প্ৰজেক্ট ডাঙৰ কাম আমাৰ নিচিমাত কি লাগে এইবিলাকক আমি উদাহৰণ হিচাপে আমটেকাৰ পৰা পাঠাবাৰী ক্ৰছ হোৱা গোলামেলাৰ পৰা পাঠাবাৰী ক্ৰছ হোৱা আমগুৰিৰ পৰা উগুৰি ক্ৰছ হোৱা নাঙ্গল ভাঙার পৰা কৈলাগড়ৰ পৰা নাঙ্গল ভাঙা ক্ৰছ হোৱা কুংক্ৰাজৰাৰ পৰা আমগুৰি ক্ৰছ হোৱা উগুৰিৰ পৰা বেংকলত ক্ৰছ হোৱা দালাম্বৰ ৰাস্তা আৰু বিভিন্ন ঠাইত আমি খেতিয়ক হিচাপে গাঁওবাসীৰ কাৰণে ইৰিগেশ্যনৰ বানৰ এগ্ৰিকালচাৰৰ ফেচিলিটি আৰু যিবোৰ ডাঙৰ প্ৰটেকশ্যনৰ বানপানীৰ সমস্যা এইবিলাক প্ৰটেকশ্যন দিয়াৰ কাৰণে এইবিলাক আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি এইবিলাক হৈয়ে থাকিব ডাঙৰ প্ৰজেক্ট দিল্লী দিছপুৰৰ পৰা যি ডাঙৰ কামবিলাক আমি আনি পেলাই ৰাইজৰ কাৰণে আমি কাম কৰিম 40টা সমষ্টিৰ ভিতৰত আমি দুটা এই 15 বছৰত ডাঙৰ আমি ব্ৰিজ পাবলৈ সক্ষম হলো এই ব্ৰিজবোৰ হল হাগ্ৰামা ব্ৰিজ লগতে আমাৰ আইকোৱালি ব্ৰিজ আসাম মালা যে আপোনালোকে সন্মুখত দেখি আছে আমটেকাৰ চাপাগুৰিৰ পৰা ডাইৰেক্ট আমাৰ আব্দুল লালাই মালিবিটা প্লেনিংটো হল গেলেমপুং লগত কানেক্টিভিটি কৰা যেতিয়া গেলেমপুং লগত কানেক্টিভিটি হ'ব তেতিয়া আমাৰ কাৰণে বহুত ভাল হ'ব আমার বিটিসি হাগ্রামা মহিলারি সালর নেতৃত্বত যাতে বাহাল থাকে এইটো নজর রাখি পেলাই আমি কাম করে যাম আগবাড়ি যাম এইটো কারণে 15 বছর 2 বছরটো এটারিমেহে হয় 15 বছর যে শাসন আমি করিলো এই 5 বছরত আমি 2020 পার্টির ভিতরতে বেলেগ পার্টির ভিতরতে আমি আকৌ গভৰ্ণমেণ্ট কৰিবৰ কাৰণে সক্ষম হৈছিল 2020 কিন্তু আনফৰ্চুনেট হিচাপে কৰিব নোৱাৰিলেও আমি সবচে পাৰ্টিবিলাকৰ ভিতৰত আমি 17খন জিকি পেলাই মানে ৰাইজৰ যি নেকি মন এই মনটো আমি ৰাইজৰ পৰা জয় কৰিব পাৰিছো
যোৱা 2020 17 জন আমি জিকিছো जों 17 জন দেरहादों गुबुन पार्टीनिफ्राय जों बांसिन देरहादों रायजो राजाफोरनि गोसोखौ बेयावनो जों हमदांनो हायो आरो एबारथ' এই 5 বছৰত আমি गभर्नमेन्ट কৰিব নোৱাৰিলেও रायजोर जिनेकि निजे निजे बुजा रायजोफ्रा गावसोरनो बुजिनानै दिनै बिपिएफ जों आरोबाव हाग्रामा सारखौनो सिट खालामनानै जोंनि गासै 40टा समस्थियाव गोबां बिथिङाव जौगानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावनांगौ बेनिखायनो आरोबाव दायित्व होफिननांगौ होननानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै 40टा समस्थियाव लोब जेरावबो ओंखारबोदों जोङो मोनसे बिराद गिदिर दाखालि थांखि लाबावनानै मोनसे रेलि जोङो खालामदों बे जाहैबाय इसोरनिफ्राय आरो रायजो राजानिफ्राय आशीर्बाद लानायनि रेलि बे गसाइगाव जाखांनानै थांबाय क'क्राझाराव जागोन जोंना 12 तारिखाव जागोन 12 तारिखाव হ'ব আমাৰ आशीर्बाद रेलि বহুত মানুহ হ'ব ডাঙৰ কামটো থাকিবই কৰিবই যেনেকৈ আগত কৰিছো এতিয়া আমি ভোট দি পেলাই नांगौनो भोट होफेरै मानसिफ्रा जों फैयोब्ला जों बिसोरखौ गोमानानै लागोन फुरानानि जि अधिकार गोदानाबो एखे समानै अधिकारखौ मोनगोन रावखौबो जों बासाबासि खालामा बे जाहैबाय जोंनि थांखि हाग्रामा सारनि आरो जोंनि थांखि बेनिफ्राय सेनियर सिटिजेन बोरायलांबाय बुरैलांबाय बिसोरनि थाखाय 10 कोटी बोसोरसेयाव बेबो जोंनाव दं खाना फुजा लेंग्रा लेंग्रि डिसेबल इंलिशाव होनो देहायाव थिक नङै बेनि थाखाय 5 कोटी बोसोराव बेबो जोंनाव हाबो এইটো হল গ্যারান্টি স্কিম আপুনি পাবই सिगांफोराव बेबायदि बाजेट जोङो बैयाव हमैखाय जोंनाव बिब्लाबो जों माखासेखौ जों होनो हायामोन जोंनिफ्राय जे थाइसे थाइनै केस फैसा दं बेखौ एसेनि सहाय होनो हायोमोन खिन्थु बेबायदि होनो हायामोन दिनै सरकारासो आसनिखौ हमखायो आरो मावखायो पाब्लिकफोरनो होखायो हिसाबै दिनै जोङो बे जि ग्यारान्टि स्किम बे ग्यारान्टि स्किमखौ जोङो बिटिसिआवनो जों पावाराव फैनाय लोगो लोगोनो दाफोर आं बुंलांनाय जि रावफोर बाथ्राफोर ग्यारान्टि स्किम बेखौ जोङो होगोन बे जोंना फाइनाल जाबाय सिद्धान्तआ जे আমি কৰিব বিচাৰিছো ডাঙৰ কামবিলাক হৈয়ে থাকিব মই যি কলো আৰু গ্যারান্টি স্কিম যিবোৰ মই কলো এইবোৰক আমি অলৰেডি সিদ্ধান্ত আমি আমাৰ সেন্ট্রাল সিডব্লিউসি আৰু পিএমবি বডিৰ ডিসিশন লৈছো যেটো আমাৰ পাৰ্টি প্ৰেসিডেন্ট হাগ্ৰামা সাৰে শিৱ হাগ্ৰামা সাৰে হ'ব তো গোটেই বস্তুটো যেটো পাৰ্টিৰ আমি আলোচনা কৰিলো ইটোকে এই পলিসি बेबायदि पलिसि लानानैनो बाजेटखौ लानानै जों दिनैहाय खामानि मावनो थाखाय ओंखारदों जेरावहाय नोङो बै माबायाव क'क्राझाराव बबेबा मोनसे अफिसाव माबा मोनसेनि थाखाय जोङो नागिरबाय थानाङा जाहाथे